everyone, welcome back to my channel. खुलुमबाय बयखौबो बरायनाय थाहरबाय आंनि YouTube चेनेलाव. So बिराद गोबाव जाबायमोन ब्लग लाबोया. दिनैहाय सानदों कि दखनानि ब्लग लाबोनो थाखाय माखासे कालेक्शन सफैना दङ दखना फेन्सी दखना स्टोरनिफ्राय. बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामनो थाखाय बे भिडिअखौ लाबोनाय जादों. माखासे दुर्गा पुजानि अफारबो दङ. फारियैनो देखायलांगोन. स' आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै. स' दायो फारियैनो देखायलांसै दखनाखौ. बिदिबा नायलांबाय थादो. स' दायो फार्स्टआवनो आब'आ देखायलांबाय थासिगोन. फार्स्टआवनो बिबार ब्रेन्डनिफ्राय देखायनोसै. बे जाहैबाय बिबार ब्रेन्डनिफ्राय. बे जाबाय बिबार ब्रेन्डनिफ्राय. नै आगराबो लरेक्स दंखायो आरो ओमफ्राय बे जाबाय दखना प्लेन. ओमफ्राय जोमग्राया हेभि आरो एसे. ओमफ्राय दायो नेक्स्टआव दङ बिबार ब्रेन्डनि सोरबाफोर जुदि पसन्द जादोंबा खिन्थाहरबानो जाबाय. जोमग्राया मिनि जोमग्रायानो. ओमफ्राय नेक्स्टआव दङ नैबे सब बिबारनि गोजा बिबार ब्रेन्ड. ओमफ्राय नैबे जोमग्रा. नेक्स्टआव दङ नैबे जोमग्राया थाहैबाय जबा बिबारनि आरो क्वालिटिया बिराद मोजां बिबार ब्रेन्डनिया. जुदि सोरबाफोरनो जुदि बिबार ब्रेन्डनि दखना नांगौबा फेन्सी दखनायाव एभेलेबल दङ, लांफैनो हागोन. दायो नेक्स्टआव दङ सिम्पल. स' बिनि प्राइसआनो जाहैबाय 2500. सोरबाफोर जुदि पसन्द जायोबा लांफैनो हागोन. एभेलेबल स्टकआव दङ आरोना. So दायो नेक्स्टआव बिबार ब्रेन्डनिनो ब्लेक कालारनि आरोना. मिनि जोमग्राया
जोमग्राया जाहैबाय नै बिदि बिबार ब्रेन्डनि जितु माखासे दख'ना प्राइसखौ जोङो उनाव खिन्थागोन लास्टाव मोननै खालि बिदिनो एखे आरो नों एखे दख'नायाथ' बिदिनो खालामो जोङो लफाय दख'ना देखायगोन बे जाहैबाय लफाय दख'ना बिनि प्राइसआनो जाहैबाय 3500 दुर्गा पुजानि अफारबो दङ आरोना सोरबाफोर जुदि पसन्द जादोंबा थाब लांफैबानो जाबाय अफार दङ आरोना दुर्गा पुजानि ओमफ्राय नैबेनि जोमग्राया नै बिराद मोजां नुदोंना जाहैबाय लफाय सानसालि दख'ना कालारा मोजांसो सोरबाफोर जुदि पसन्द जायोबा लांफै बे मोनसे पिंक कालारनि बिनि जोमग्राया मोननै टाइपनि आरोना मोननै क्वालिटिनि दख'नाया सेमानो मोनसे बेबायदि जाबाय मोनसे बेबायदि माने मोनसे दख'नायावनो मोननै क्वालिटिनि जोमग्रा दं आरोना सोर बबे मोनसेखौ पसन्द जायो बेखौ लांनो हागोन आरो खिन्थु दख'नाया सेमानो जोमग्रायाल'सो बेलेग बेलेग आरो स' बेबो जाहैबाय लफायनि ओमफ्राय बे दख'नायावबो मोननै क्वालिटिनि जोमग्रा दं आरोना मोनसेया जाहैबाय नैबे गाहायाव नै बिदि आरोना मोनसेनिया ओमफ्राय आरो मोनसे क्वालिटिनि जोमग्रा दंबावो बेलेग बेलेग आरोना नैबे बेलेग ओमफ्राय नैबे बेलेग बबे मोनसेखौ पसन्द जायो बेखौ लांनो हागोन ओमफ्राय खिन्थु दख'नाया एखेयानो आरो स' नेक्स्टआव दङ लफायानो रानि पिंक कालार होनो आरोना बेखौ मोजां नुदों आरोना सोरबाफोर जुदि पसन्द जायोबा लांफैबानो जाबाय फेन्सि दख'ना स्ट'राव एभेलेबल दङ लफायनिबो बिबार ब्रेन्डनिबो एभेलेबल दङ आरोना दुर्गा पुजानि दायो बिराद अफार होदों थाब लांफैबानो जाबाय गासिबो स' नेक्स्टआव दङ नै लफाय सानसालिनियानो पेरट ग्रीन कालार होनो आरोना बेखौ जोमग्राया बिराद हेभि मोजां आरोना बिराद क्वालिटियाबो मोजांथार मोजां नुदोंना स' दायो नेक्स्टआव दङ रयेल दख'ना नै जिहेतु आब'रिया गाननायमोन बे दख'ना रयेल दख'ना होनो आरोना बेखौ सोरबाफोर जुदि नांगौबा पसन्द जादोंबा फेन्सि दख'ना स्ट'राव लांफैबानो जाबाय एभेलेबल दङ ओमफ्राय बे दख'नानि प्राइसआनो जाहैबाय 3500 सोरबाफोर जुदि नांगौबा थाब लांफैबानो जाबाय आरो दुर्गा पुजानि अफारबो मोनगोन नेक्स्टआव दङ लफाय सानसालिनिफ्राय नै ओरैबायदि पसन्द जाबायना आं बे दख'नाखौ जोमग्राया नै बिदि आरोना ओरैबायदि मोजां क्वालिटि थाब लांफैद' अफाराव जोबजोबगोन नङाबा मोननाय नङा
So दायो नेक्स्टआव दङ नैबे लाइट पिंक कालारनि ओमफ्राय बिनि जोमग्राया जाहैबाय सोरबाफोर जुदि पसन्द जायोबा लांफैबानो जाबाय थाबनो नेक्स्टआव दङ नैबे F&F क्लथिंनिफ्राय लरेक्सनि आरोना पार्टिफोराव प्रग्रामफोराव नाइट प्रग्रामफोराव बिराद जोंजोबगोन आरोना पसन्द जादोंबा लांफैबानो जाबाय स' नेक्स्टआव दङ नैबे सुपार कटन सेट होनो कटननि आरोना ओमफ्राय बिनि प्राइसआनो जाहैबाय 2700 अफारावबो मोनबावगोन लांफैबा अफाराव मोनगोन आरोना बिराद मोजां कटननि बारा गोबाव थानाय नङा बेबो दहायसो फुङाव सफैनाय आथायाथ' जोब्बायानो नैबे बेफोर सब वेभिंनि माल गोजा आरोना मेचिननि दानाय नङा जोमग्राया बिनि जितु जि क्वालिटि बिराद मोजां आरोना सोरबाफोर जुदि पसन्द जायोबा लांफैबानो जाबाय थाबनो स' बेबो एखे वेभिंआव दानाय मेचिननि नङा बेफोरो जोमग्रायाबो बिनि क्वालिटिया ओरैबायदि सफ्ट ना गाननो बिराद मोजां आरोना नैबे पसन्द जादोंबा थाब लांफैबानो जाबाय दुर्गा पुजानि अफार होगासिनो दायो आब'आ माखासे डिटेल्स दंबावो दख'नानि बेखौ खिन्थासिगोन आरोना थ' गिबियावनो फार्स्टआवनो नैबेखौ देखायगोन आब' बे मास्राइससे मास्राइसनि आरोना नैबेयो बे कालार दङ मोनसेबाव खालियाव अल बडि नायनानै नैबे सब मास्राइसनि गोजा आरोना ओमफ्राय जोमग्राया हल बडि आरोना बिनि क्वालिटिया ओरैबायदि मोजां सफ्ट ना गुरैनो बेफोर सब कालार आरोना डिफरेन्ट कालार गोजा खिन्थु क्वालिटिया एखे गोजा आरो ओमफ्राय प्राइसआ आब' बियो 2000 आव फैगोन बेफोरा 2000 आव फैगोन दे लोगोफोर बे पटमिनि सेट दे लोगोफोर बिनि प्राइसआ अनलि 2500 दे जायफोरा पसन्द जादों स्क्रिनशट खालायनानै WhatsApp नाम्बाराव हरबानो जाबाय गोजाननिफोरा हम डिलिभारियाव मोननो हागोन आरो खाथिनिफोरा दखानाव फैनानै लांफैदो फेन्सि दख'ना स्ट'राव बे मोनसे कालार जायफोरा एसे निउड कालार मोजां मोनो बेनि थाखाय आरो बेयो स्टेन्डार्ड क्वालिटिया बिराद मोजां स्टेन्डार्ड आंबो पसन्द जाबाय नैबेखौ निउड कालारनि बिरादनो स्टेन्डार्ड आरोना मोजांथार कालारा प्राइसआबो बिनिया 2500 आरोना नैबेबो 2500 नि बेबो जा मोजांखाने येल्ल'बाबो एसे बेलेग टाइपनि येल्ल' आरो बियो नैबे ग्राफ दख'ना गोदान फैदों नै
गाननो मोजां आरोना रंबो खारा कालार गेरेन्टि सिम्पोलाव बियो सिंगेल अनलि 600 बिनि प्राइसआ आंबो गानदों आरोना नै रंबो खारनाय नङा दे लोगोफोर बे मोनसे कालार जाबाय ओमफ्राय नैबे मोनसे कालार बोखारनाय नङा लोगोफोर कालार गेरेन्टि ग्राफ दख'ना आरो बियो दख'नानि नामा ग्राफ बे एसे फिसा फिसायाव मिजि मिजि कालार जागोन बेफोरबायदि कालारफोर नुयो So दख'नाखौथ' नुबायानो फुल डिटेल्सखौ दायो आरो बांसिन डिटेल्स नांबावोबा आब'आ दायो खिन्थाजोबसिगोन माबायदि हरो हलसेल हरो ना हम डिलिभारि सब आब'आ खिन्थाजोबसिगोन आरो ना आब' जायफोरा दख'नानि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय दख'नाखौ पसन्द खालायबाय नोंथांमोना स्क्रिनशट खालायदो आरो वाट्सएपआव फट'खौ हरनानै कन्टेक्ट खालामहरबानो जाबाय आरो कलबो खालामहरनो हागोन फन नाम्बारखौबो होखादों बेनो आरो अल ओभार इन्डिया दख'नाखौ जों हरनाय जायो आगोलनि भिडिअआवबो बुंबोखादों बेबायदिनो हरनाय जागोन नोंथांमोना दखानावबो फैनानै लांफैनो हागोन जायफोरा उदालगुरिनिनो बा फैनो लुबैयो एड्रेसा जाहैबाय उदालगुरि उइकलि मार्केटआवनो ओमफ्राय नियार ग्रामीण विकास बेंक फैनानैहा लांफैबानो जाबाय दख'नाखौ ओमफ्राय फुजानि अफार दङ जाखिनि दाम बुंदों बेनिफ्राय अफाराव फैबावगोन दुर्गा फुजानि थाखाय स्पेसियेल अफाराव नोंथांमोना कन्टेक्ट खालामहरबानो नोंथांमोनाथ' फुल डिटेल्सखौ मोनजोब्बाय आब'निफ्राय स' दायो जोङो नेक्स्ट भिडिअआव जोङो माइदि दख'नानि कालेक्सन लाबोगोन स' आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायगोन आरो शेयार खालामगोन होननानै स' दिनैनि भिडिअ बेसेनोसै गोजोन्थों